दिनै थांनाय 10 डिसेम्बराव 2 बोसोरनि उन्दै हिन्जावसाया हाग्रा बिफाननि मावथिनि गुलियाव थैनांनाय जाथायनि थार नायबिजिरनाय नागिरनानै दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद राभा, फरायसा आफाद आबोफ आरो इन्टारनेशनेल हिउमेन फरामा हेंथायारि हाबाफारि खालामो। मख'जाथावदि थांनाय 10 डिसेम्बराव खोला कामरुपनि बन्दापारायाव बिमाजों थाबाय थानाय समावनो हाग्रानि मैदेर होनो फैनाय हाग्रा बिफाननि नेग्रा हानजाया आरबि दैमारि आरो बिनि बिमाखौ गोदोनायाव गुलि गावदोंमोन, जायनि जाउनाव 2 बोसोरनि आरबि दैमारिया जायगायावनो थैयो। आरबिनि बिमाया जखम जानानै दासिमबो GMCHआव फाहामथाय लागासिनो दङ। दिनै बन्दापारा जुनियर कलेजनि बे लांगोनायाव जोङो 2 घन्टा प्रटेस्ट डेमनस्ट्रेशन आरो बे जायगानिफ्राय जोङो दाख्लै 10 डिसेम्बराव जि जायगायाव आरबि दैमारि 2 बोसोरनि सासे हिन्जावसा गथ'खौ गावनि बिमाजों लोगोसे थाबाय थानाय समाव बेखौ अयनाय इनाय भाबै जि गावथारनाय बे जायगासिम जोङो रेलि खालामनानै थांगोन। गुबै बाथ्राया जाहैबाय जे 10 डिसेम्बराव बे जायगायाव फालोसे मैदेर फैदों आरो बे मैदेरखौ होखारनायनि नामाव हाग्रा बिफाननि फरेस्ट गार्ड आरो बेनि डिपार्टमेन्टनि रेन्जार आरो DFO बिथांमोननि डाइरेक्सनाव गुलि गावदों आरो ब्लेंक फायार होनायनि नामाव सासे 2 बोसोरनि उन्दै हिन्जावसा गथ' आरबि दैमारि बिथाङा गोदोनायाव नांनानै गुलिया नांनानै थैनो गोनां जादों आरो बिथांनि बिमाया गोदोनायाव गुलि नांनानै दिनै GMCHआव हस्पिटालाइज जानानै दङ। दा बेखायनो दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, आबोफ, राभा स्टुडेन्ट इउनियन, आक्सु आरो इन्टारनेशनेल हिउमेन राइट फराम जों ज' लोगो नांनानै दिनै बेयाव प्रटेस्ट डेमनस्ट्रेशन लाखिदों। 2 दाबि जों बेयाव होदों। गिबि दाबिया जाबाय जे बे जाथायनि मोनसे हाइ लेभेल इनकुवेरि नांगौ। 2 नम्बरा जाबाय जे जाय दायनिगिरि बे दायनिगिरिया एरेस्ट जानांगौ, बे पानिशमेन्ट जानांगौ कुनु आइननि बेबस्थानि गेजेरजों जाहाथे बेयो खारग'आ। दिनै इम्तियाज आहमेद आरो सिद्धार्थ सिंहा 2 फरेस्ट गार्डखौ दिनै हमनाय जाबाय आरो बिथांमोननि गुलि गावनाय सिलाइखौ दिनै मोन्दों आरो खालि कार्टिज मोन्दों, मेगजिन मोन्दों आरो जों मिथिनायाव जौ लोंनानै बिथांमोना बे खामानिखौ मावदों आरो बेखायनो जों दिनै बिनि न्याय नागिरनानै बिजिरनाय नागिरनानै जों बे जायगायाव फैदों। 3थि दाबिया जाबाय मालबिका दैमारिया दिनै हस्पिटालाइज, बिथांखौ मोजां ट्रिटमेन्टनि बेबस्था खालामनांगौ, बेखौ जों दाबि लाखिदों। 4 नम्बराव बे दुखुथिया न'खरनो अनसुंथाइ होनांगौ आरो मेक्सिमाम लेभेलनि अनसुंथाइखौ सरकारा बे खालामनानै होनांगौ। दा बेखायनो दिनै बे हाबाफारिया जागायबाय आरो बे हाबाफारिया जागायदोंसो जेब्लासिम थार बिजिरनाय न्यायखौ जों मोना बेबायदि अहिंसा गणतान्त्रिक सोमावसारनाय बे जायगायाव आसामनि गुबुन गुबुन जायगायाव दुलाराय बर' फरायसा आफादा गासै हारिनि आफादफोरखौ लानानै जों खालामगोन आरो बे बिराद इनाय हाबा। खारन 2 बोसोरनि जाय उन्दै गथ' जाय दिनै स्कुलाव थांनांगौ, गावनि जिउखौ दैदेननांगौमोन, दिनै गेलेनायनि सम, सिखिरि होनायनि सम, बे समाव मिथिस्लाबाजासे। निउस डेस्क, समनि रादाब।